ओइ हांग्रोमोनदि मा दाफबगासिनोलै दाबो जाया ना हांगार दाफबगासिनो। हेल' र' थांगासिनो आङो, नों सिन्था खालामनाङा दे राकेश। र' र' मोनहैसिगोनानो आङो। ओइ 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 अबावलै? ओइ नै खोनायाखै नामा? नै आदाया माबा होनदों। मा जाखो आदा? मालै जोंख्लिब बहा मानबायलांदों नोंनि आथिं थोंनैया? आं लोगोनाव नटबुकसो लायनो नागिरदों। मा नटबुकखौनो सानफ्रोमबो लायबाय थानांगौ नामा? मा नटबुक बेलाय? सानफ्रोमबो लायनो थांजालायनाय मा नटबुकलै बेलाय? आथिं आखाइ दं नामा? फैलायलायाखै नामा लिंबाबो? ओइ बिदि नङा, लोगोआ हराखै आंनो, दिनै हरगोननो, बेखौनो लायनो थांदों आं। अ बेथि नों दा अमा राजाखौ थगायनो नागिरग्रा नोङो, थगायनायनि राजाया आंसो आरो आंखौनो थगायफिननो नागिरग्रा। र' बावथारला नोङो बिहाव बिखुनजोनि। औ औ हांग्रोमोनदि बिमा बिफानि न'खौल' नायना फैग्रोनि आं। मा अमा राजा, आंनि आइ आफाखौ बिहाव बिखुनजो होननानै बुंनो लाजिलायो नामा नोङो? ओइ हांग्रोमोनदि गाखोनबा गाखोलै, बाराबा थांजानो नङालै आंजों। औ मा लाखोलै मनायाव? आइया ओइ बिमा बिफानि न'आव थांनो मा लालाबायखोब्रा मनायावलाय? अमा राजा सना रुफा दिखांनानै लादों दासान, जोसा माइरंसो एसे लादों आङो फिथा जाहैनो होननानै। गोबावजों खेबसे बिमा बिफानि न'आव थांनो नागिरनायखौबो एसेबां दावरावना नोङो अमा राजा। दे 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 जाबाय दे जाबाय, गाखोदो गारियाव। बोरै जानांगौ जाखोलै बेबायदि थफ्ला थफ्लि लालायलायनानै आलासि जानो थांनाय, बिदि थफ्ला थफ्लि लानानै आलासि जानो थांफेराखैमोनलै आङो। नों गावखौनो सेंग्रा गोरलै बायदि मोनबाय थाबावदों नामा अमा राजा? हाबा जाबाय, संसार खुंबाय, थफ्ला थफ्लिखौलाय एसेबाबो लाखानांगोन ना। बेनो जारलाया, हाबा मुंनि सोदोबखौनो आं बिराद रागा जोंलै। दा नुखाय सेंग्रायै थानायबा बेसे मोजां जागौमोन। नों बायदि सनि ग्रहआ आंनि लाइफआव खावलि नुजाफैनानै दिनै आं थफ्ला लालायनासो आलासि जानो थांनांगौ गोनां जाबायलै। आयौ आयौ आयौ। ओइ नोंजों न'आव थांनांगौआ बे एफा नांलाय नांलाय थांनांगौ ना अमा राजा? औ माथो नारजि दां हाफा मोनसैलाय, मना सना लानानै बहालाय नारजि बहा। ओइ न'खरनि एसे खरसा खालामफैदोंमोन। मा होनखो न'खरनि खरसा? बेखौनो माबा मिनिनांगौ गोनां जाबाय अमा राजा। न'खरनि खरसालाय खालामखानांसिगोन दा, नङाबालाय माखौथो जानांगौ जाखो? बेखौनो होनदों आं, न'खरनि खरसानो जारलासै। बे हाबा होननाय सोदोबानो मानसिखौ मानिफ्राय मा खालामहोयोलै। आयौ आयौ, मैयासो सेंग्रा सिख्लाथारमोनलै नोंसोरो, बिमा बिफानि सायाव जाग्रा। दिनै दिनै खरसा खालामनांबाय। आयौलाय आयौ आयौ आयौ, अनखांखां नुबायलां आं नोंसोर सानैखौ। ओइ अमा राजा, जोंखौ अनखांखां मोननो नाङा नोङो। नोंबोथ' हाबा जाबाय, नोंबोथ' संसार जाबाय, नों नोंनिखौ नायग्रोना मालायखौसो नायनानै मिनिदों। फाग्ला फाग्ला जायोलै आं, फाग्ला सम सम आं दि हाबा जाफ्लांबाय, सेंग्रा बैसोनि आमिसखौ खोमानानै लाबाय, बेसे दुखुलै। बेखौ मिनिनाय दाबुं, बे दुखुनि मिनिनायसोलै दुखुनि। सानसेनि दिनालाय बहाथो थाबाय थानोब्रा अमा राजा, सानसेबाबो मोनसे सोलायखानांगोन, माबा मोनसे गोदान मावनांगोन, माबा मोनसे गोदान फैलायगोन। नंमारगौलै सेंग्रायाव थाबाय थानाय सिख्लाफोराव थाबाय थानाय बायदि जायालै। हाबा जाखांबायबाथाय दायथ'आनो दायथ', दायथ'आनो दायथ', थाखो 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 मोनहास' हायै सिरिया फाफ्लियाव गाखोफैयोलै। बेनिखायनो बै उन्दै उन्दै खिथु खिलानायफोरा दानो दा गोसो थोखाथ' मिथिबाय, नङाबा आंनि बायदि बाला गुदुङाव आथिंखौ ब्र गाब्र'ना लानाय बायदिसो जागोन। माबा बिहाव बिखुनजोनि न'आव थांनांगौनो, माबा गय लायनांगौनो, बेदर लायनांगौनो, माबा मैगं नांगौनो, संख्रि नांगौनो, बानलु नांगौनो, बेबायदिसो जानांगोन। ओइ अमा राजा, माखौ एसे सिगिदोंहाय नोंलाय मानसिफोरखौ? हाबाखौलाय सानसेबाबो जाखानांगोन माथो। औ ब्रा आंबो मिथियोब्रा हाबा जाखानांगौ सानसेबाबो होननानै। ओइ आइ आफामोना नेगासिनो दङ बियो, थुदो माबा। नुबाय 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 बोरै अर्डार होदों आंखौ हांग्रोमोनदिया। आं नोंखौ थाब थौ होनना बुंनायानो नोंखौ अर्डार होनाय जाबाय अमा राजा। दे दे जाबाय दे जाबाय, नोंसोरबो मोजाङै थांदो बिहाव बिखुनजोनि न'आव, मोजाङै आलासि जानानै फैफिनदो। नारजिबायलै थांदो दे थांदो थांदो, माथो खालामबावनो, बोराय जिउआव आगान होबाय जेब्ला संख्रि बानलु लानानै गिदिंनाय, जेमेदारि उथायनाय बेल'सो जासिगोन नङा होमबा? नंगौथ' आरो, हाबा जाखांबाथाय जेमेदारिफोरा एसे बाङो, सेंग्रा सिख्लाया थानाय बायदिलाय बोरैथो जाजोब्बाय थानो। दे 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 थांदो नोंस्राबो, आंबो थांसै। आयौ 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 आयौ, मा एसे जामायलाब्रा संसार जानाय हाबा जानायालाय, बेखौनो सेंग्रा सिख्लाफोराव थैसोमलाबायो गोसोथोलायलाबायनानै एफा खस्थ' जागोनखौनो हाबानि उनाव एफा खस्थ'। आयौ आयौ आयौ। ओइ अमा राजा, बांद्राय बखिबाय थानाङा, थुदो माबार माबार। मा दादागिरि नामा, बिमा बिफानि न' मोनसिगोनखाय। नायलाय मा मा होनबाय थायो बियो अमा राजाया। मा होनदोंखाय बर' होनदोंब्रा बर', नोंनि बायदि हिन्दी रायलायाथ' आङो। हाँ, मुझे हिंदी बोलना आती हूँ तो मैं बोलती हूँ, because I love Hindi भाषा, इसलिए मैं बात करती हूँ। मा बिदिबा नों बर' भाषाखौ मोजां मोना नामा? किसने कहा मुझे बड़ो भाषा पसंद नहीं? हाँ, मुझे बड़ो भाषा भी पसंद है, लेकिन हिंदी को भी पसंद है। इसका ये मतलब नहीं है कि मुझे बड़ो भाषा अच्छा नहीं लगता है। अच्छा लगता है बड़ो भाषा भी, हिंदी भाषा भी। आइदिलै आइदिलै, मारो मुझे मारो। बेनि हिन्दिबाथाय खोमानिफ्राय थैयानो गहां गहां जालायो। थैगोनलै माबायदि हिन्दिलै आयौ आयौ। आयौ नाजुदां मेंजोब्बायहाय। दे दसे जिरायथ'दो, हर मनाया आंनो। आयौ आयौ मासि मेंगोहाय। र' आं साहा फुदुंनि, दसे नों जिरायथ'। नारजि बुदां, नोंलाय साहाखौ मायाव फुदुंनांगौ जाखो? साहा फुदुंग्रायानो गैया। सारायावनो फुदुंनोसै नामा? आं फुदुंनि, नों थाथ' दे। साया आं सारायावनो फुदुंबाय। Thank you नारजि बुदां। बिराद गोथाव जाथारदों माथो नारजि बुदां नोंनि साहा फुदुंनाया। नारजि, नोंबो साहा फुदुंनो रोंलायथारो माथो। ओइ बेफोरलाय बेसिक खामानिसो, गाव लोंगोनखौलाय रोंखायो एसे एनैखौलाय। औ बेथ' जाबाय दे। दा ओंखामखौलाय मायाव संगोन दे? माबा गेसबो गैया, स्ट'भआवलाय बोरै संनांगौ जाखो दे नारजि बुदां? आं स्ट'भआव ओंखाम संनो रोङाहाय, स्ट'भआव संबा आं उखुन्दै उखुन्दै मोनामनायसो मोनो। उफाय गैया, साननैसो स्ट'भजोंनो संनानै जानांगोन। आयौ नारजि, बिसनाबो गैया, गेसबो गैया, जारलासो जाबायहाय माथो रुम गोदानाव थाफैनाया नारजि बुदां। दा साननैसोखौ एसे खस्थ' खालामनानै थाथ'नांसिगोन। आं माबा मोनसे खालामनानै बेफोर जगारखौबो साननैसोनि उनाव लाबोनोसै आं। आंनो गेसखौ नांथारगौहाय नारजि बुदां, गेसखौ जेरैबाबो लाबोना, नङाबा आं ओंखाम संनो रोंनाय नङा। मालाय गोदोनि बोराय बुरैफोरा अरदाबावनो ओंखाम सङोमोन, दा जोंनोसो गेस नांगौ जाबाय थायो। नोंबो अरदाबावनो सुदो साननैसो। अरदाबाव ओंखाम संनांगौ बनजों आं हानाय नङाहाय नारजि बुदां। माथो खालामनो हाफां, थासारिजों गोरोबनानै एसेबाबो सैज' खालामना थानांसिगोन। नारजि, दालाय बेसेबांथो आग्लायबावखो बुस्थु बायनानै फैसाफोरा? बारा गैला, माइरं मैगं बे स्ट'भफोरखौ थोरसि लथा सारायफोरखौ बायनानैनो एसे थांजोब्बाय फैसाया। दा बारा गैला, 2000सोल'सै। आरो रुम भारानोबो होबायना फैसाखौ एडभान्स। आयौ हाजिरासो मावहैनांसिगोन नामासै नारजि बुदां? होद जाम्बि, मा गोदाव सोराव खोथा बुंलाबायो। आं थानायावलाय मानो हाजिरा मावनांगौ जाखो नोंलाय? दा फैसायानो 2000सोल'सैबालाय, गाबोन समफोरनो बेफोर माइरं मैगंफोरा जोबगोन, अब्ला मानिफ्रायथो बायनानै जागोन? बेनिखायनो आंबो हाजिरा मावनांसिगोन खोमा, बेखौनो बुंदों आरोहाय। नाङा दे नाङा, आं थासान्दियाव बेफोरखौ सिन्था खालामनाङा। नारजि, इसिबां अनो नों आंखौ? अनो आफां, जोबोद अनो, नाथाय आं बुंनासो लानो हाया नोंखौ बेसेबां अनो। दे होमबा आंबो स्ट'भआवनो ओंखाम संनो सोलोंनोसै। दे जागोन। माबायदि गाथोनाव दुगैबोला हाबाब नोंबायदि सना दुमफावखौ मोनगोन आंलाय। मोननाय नंलालै बे जोनोमाव दुमफावखौ। जायखौ हास्थायो मोनमारालै, हास्थायैफोरासो बाजाब बुजाब बाजाब बाजाबलै। जायखौ हास्थायो मानो मोननो नागिराब्रा। ओइ नों मानो मैया आंखौ फन हराखै? आं दुखु मोनदों। आं नोंसानि बाबानि नाम्बाराव मिस कल हरदोंमोन। सना, आंबो दाखालि नोंसानि आइनि नाम्बाराव मिस कल हरदोंमोन, गावहा फन हरफिनलायाखै। अ नै नाहरलाय, जोंखौ बै मानसिया नाहरगासिनो दहायनिफ्रायनो। ए सोरबा पाक्का हिनजावफोरजों नायसनजायो, हिनजावफोरजों गारजानाय जौ फाग्ला जाखागोन बे। दसे आं बेबायदि जोंजों नाहरबा गियोहाय, आइ आफामोननो खोन्थाहैजानो गियो। सोरलै बियो? आइ आइ आइ, मावजि गुफुर, मा नाहरबाय थादों ओइथिंजाय? मा नुहुरदों? बुवा गरमथार माथो। ओइ मावजि गुफुर, मा नाहरबाय थादोंलै जोंखौ? नोंहाबो नोंनि गार्लफ्रेन्डखौ लानानै रायलायफैनो हाया नामा? बा गोराथार माथो, गथ' फिसाबाबो। लाजियाबो मावजि गुफुरा गावहा बोराय जानानै जोंखौ गथ' होननो हा? बोराय मानसिफोरा, सिंगोल मानसिफोरा बेफोरबायदि पार्कआव फैनाङा। नोंसोरबायदि सिंगोलफोरा बेफोरबायदि पार्कआव फैनानै जोंफोर कापोलखौ बदनाम खालामो। आइ आगसि आखाइजों सोबगोनलाय। खिथाव सुनो रोंदों रोङाखै नोंसोरो? खिथाव सुनो। औ खिथु सुनो रोङा, नों सुना होफैनो नामा? मासाव 100 थाखा होगोन। आइ मासि दावरावलै। ए माथो थेमानि थिदैफोरसोलाय। मा मोनदों नोंसोरलाय बेयावलाय डरेमन निनजा हाथरि नायनो गारनानै? नोंसोर बायदि बोरायफोरनि खाथियाव थाजालै। ओइ सना, थौ बैथिं थांसै। मा होनबावनांगौ जाखोलै दस्ति दानि गथ'फोरखौ। आथिं फारनैखौ बाला गुदुङाव गाब्रहां गाब्रहांल' खालामना दोनबाय थायो। दाबो मोनफैयालै बे जोंख्लिबा। बेसे गोबाव नेबावनांगौ जाखोब्रा, हस्टेलाव थांफिननांगौ आंहा। बै गथ'आथ' दुमफाव फंबायसोलाय। औ नंगौथ' आरो न'आव बारा थाबाङा बियो हस्टेलावनो थायो। बेलाय मा खालामफैदों बेवहायलाय? हाय राखेब, गोबाव जाबाय दे, सरि। दानिफ्रायनो गथ'फोरा। हैद, बहा दंलै जों? हा, बहा दंलै जोङो? मालाय गथ'फ्रानो जरा खाजोब्बायलै बहमब्रु। नोंहालाय मा जाबोनांगौ जाखो? आंखौसो होनदों, नोंहालाय नोंहा? आंनालाय जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ। आच्छा दस्ति, बेथ' अमा राजानि बिनानावसोलै। अमा राजानि बिनानाव दुमफाव फंबाय लागाव, दानाबा लागाव। आच्छा बिदिसो होमबा, दुमफावनि फंबायजों अमा राजानि बिनानावजों गुलु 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 गुलु। अमा राजा आरो दुमफावजों मिथिबा मा जागोन? रामायण जागोन, महाभारत। राखेब, हनै आदानि लोगो, थ' जोंहा बैथिं थांनि। औथ' आरो बिसोरखौ आं आब' दुमफावजोंबो रायलायबाय थानाय नुयो। थौ थौ, बेयाव थाजानाय नंला। बेथा बेथिफोर, नोंसोरखौ हेड क्वार्टाराव लगाय हरनि।